Haleluya, Isra baknai zatim गिबियावनो इसोरखौ जोबनो हामबायनो आरो बे भिडिअखौ नागिरि नोंथांमोन गासैनिसिमबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय बयनिसिमबो जेंनासि आसा खालामो नोंथांमोन गासैबो इसोरनि अननायाव मोजाङै दं होननानै आंबो मोजाङै दं इसोरनि अननायाव ख्रिस्ट'जों अनजाग्राफोर फै दिनै नोंथां आरो आंहा दिनै जोङो बे लास्ट जे 2023 नि जे लास्ट दिनाव दिनै नोंथां आरो आंहा जोङो फोरबोखौ जोङो हामबाय होनो जोङो रोंदों ना जोङो रोङाखै ख्रिस्ट'जों अनजाग्राफोर दिनै नोंथां आरो आंहा दिनै दासिमबो जोङो फोरबोखौ हामबाय होनो रोङाखैब्ला दिनैनि बे 2023 नि बे लास्ट दिनाव नोंथाङा फोरबोखौ हामबाय होनो ख्रिस्ट'जों अनजाग्राफोर दिनै गोबांथार मानसिफ्रा बे समखौ मोननो हायाखैसै नाथाय दिनै नोंथां आरो आंहा बे लास्ट दिनावबो जोङो दङ मानोना दिनै फोरबोनि अननायखायसो फै दिनै जोङो इसोरनि गाहाम बोसोनखौ जोङो नायैनि सिगां ख्रिस्ट'जों अनजाग्राफोर फै जोङो आरज गाबनि आसा खालामो नोंथांमोन गासैबो मेगनखौ मिथिगोन होननानै फै आरज खालामनि गोथां ओनसोलाव फोरबो आफा नोंखौ हामबायनो बे समाव नोङो लोगोसे थानायनि थाखाय दिनैनि बे लास्ट 2023 नि लास्ट दिनावबो नोङो जों बयजोंबो लोगोसे थाबाय दिनै फोरबो आफा बे लास्ट दिननि जे प्रमिस नोङो जोंनो खालामगोन नोङो बयजोंबो नोङो रायज्लायनो नोङो लोगोसे थाफ्लायनायनि थाखाय नोंखौ हामबायनो फोरबो आफा दिनै फोरबो आफा आंनिनो बिदा फंबाय बिब' बिनानाव गोबांथार दुखु जानानै दङ जानो हागौ नाथाय फोरबो आफा नोङो रायज्लायनो मोनफ्रोमबो खामानिफ्राव फोरबो आफा नोंखौ गोसोखांनानै जेन' फोरबो आफा मावफ्लायनो हानायनि नोङो बोलोखौ होदो हामबायनो बे समाव नोङो बयजोंबो नोङो लोगोसे थानायनि थाखाय आरो नोङो नोंनि गोथार बोसोनजों नोङो जोंजों रायज्लायदो फोरबो आफा आङो नोंनिनो मुङाव गथायनानै बिबाय नासोरा फोरबो ख्रिस्ट'नि गथायनानै बियो आमेन इसोरा बाख्नाय जाथों ख्रिस्ट'जों अनजाग्राफोर फै दिनै इसोरनि गाहाम बोसोनखौ जोङो बेखेवनानै जोङो नायनि फार्स्ट थेसलनिकियानि चैप्टार 5 verse 18 बेयाव बुंदों आरो मोनफ्रोमबो बाथ्रानि थाखाय इसोरखौ हामबाय होनदों मानोना ख्रिस्ट' जिसुजों इसोरा बेखौनो नोंसोरनिफ्राय हास्थायो ख्रिस्ट'जों अनजाग्राफोर बेसेबां मोजां इसोरनि गाहाम बोसोनखौ जोङो फरायनानै जोङो मोनथिबाय दिनै नोंथां आरो आंखौ दिनै फोरबोआ जे हास्थायो आरो नोंसोरनिफ्राय मोनफ्रोमबो खामानिफोरनि जे बाथ्राफोरखौ इसोरा हास्थायो आरो बियो लुबैयो जे हामबाय होनजानो ख्रिस्ट'जों अनजाग्राफोर दिनै जों सोर साफेया जोङो इसोरखौ जोङो अरायसम जोङो हामबाय होनो जोङो रोंदों दिनै नोंथां आरो आंहा जोङो साफेया जोङो अरायसम जोङो हामबाय होनो दिनै नोंथां आरो आंहा जेब्ला फोरबोआ जोंनि सायाव मोनसे महिमा गोनां मावो आरो गोबांथार गेदेर खामानिफोर मावो आरो जोङो जेब्ला बिनानै जोङो मोनो बे समावसो जोङो इसोरखौ जोङो हामबाय होनो ख्रिस्ट'जों अनजाग्राफोर दिनै बे लास्ट दिनाव इसोरा जे प्रमिस खालामबाय दिनै नोंथां आरो आंखौ बुंबाय जे दिनै नोंथाङा हामबाय होनो ख्रिस्ट'जों अनजाग्राफोर मोनफ्रोमबो बाथ्राखौ नोंथाङा फोरबोनियाव नोंथाङा बुंनानै नोंथाङा बाख्नायोब्ला आरो नोंथाङा हामबाय होनोब्ला इसोरा बेसेबां खुसि जागोन आरो बेसेबां नोंथांखौ बियो अननायखाय दिनै नोंथां आरो आंखौ बियो बासायो बियो बे संसाराव बियो जोनोम जाबाय आरो बियो क्रुसिफाइ खालामबाय दिनै नोंथां आरो आंहा मा दिनै जोङो हामबाय होनो जोङो रोंदों नामा दिनै नोंथाङा बे दिनाव बे समाव नोंथाङा इसोरखौ हामबाय होनो जे नोंथांनि जानाय नोंथांनि लोंनाय नोंथांनि गाननाय नोंथांनि जेरावखि थाया मानो दिनै नोंथांखौ इसोरा बोर होनायखायसो नोंथाङा जे गासैखौबो नोंथाङा मोनदों ख्रिस्ट'जों अनजाग्राफोर जानो हागौ नोंथाङा साननानै दङ बे 2023 आव आङो गोबांथार दुखुमोन आरो इसोरा आंनि बिनायखौ खोनासङाखै आंनि जे बिनाय गाबनाय जे आंनि बुंनायखौ इसोरा होआखै आरो दिनै नोंथाङा बेबायदि साननानै दङब्ला दिनै नोंथांनो होनायखायसो दिनै नोंथाङा दासिमबो दङ दिनै नोंथाङा हामबाय होनो ख्रिस्ट'जों अनजाग्राफोर दिनै बेनो जे फोरबोआ नोंथां आरो आंखौ बियो हास्थायो दिनै नोंथां आरो आंखौ बियो अनो ख्रिस्ट'जों अनजाग्राफोर दिनै नोंथाङा सानबावनो नांलिया 2023 आव गोबांथार बेबायदिनो आङो सैनांबाय आङो गोबांथार बेबायदिनो जेखौ आङो बिदों मोनाखैसै
आसिबादानो गैया बोरानो गैया न'खराव सान्ति गैया खृष्टजों अनजाग्राफोर दिनै बे 2023 नि लास्ट दिनाव नोंथाङा इसोरखौ नोंथाङा हामबायनायजों बाख्नायदों आरो दिनै नोंथाङा बे गासैबो नोंथांनि न'खर नोंथांनि धन सम्पति नोंथांनि बेबायदिनो गारि नोंथांनि जे गथ' गथाय नोंथाङा गासैखौबो नोंथाङा फोरबोनियाव नोंथाङा हामबाय होनो आरो दिनै नोंथाङा दासिमबो हामबाय होनाखैब्ला दिनै नोंथाङा फोरबोखौ हामबाय होनानै दिनै नोंथाङा हामबाय होनानै जे नेक्स्ट इयार 2023 आवबो नोंथाङा अरायसम हामबाय होनफ्लायगोन होननानै आङो नोंथांमोन गासैखौबो आसा आरो भरसा खालामनानै थाबाय खृष्टजों अनजाग्राफोर दिनै खृष्टजों अनजाग्राफोर 2023 आव इसोरा नोंथांखौ आशीर्बाद होनायखायसो दिनै नोंथाङा बे समखौ नोंथाङा मोनदों नोंथाङा दानो नोंथाङा हामबाय होनदों आरो 2024 आव नोंथाङा अरायसम हामबाय होनफ्लायदो आरो नोंथाङा बे समाव नोंथाङा इसोरनियाव बिदो खृष्टजों अनजाग्राफोर फै दानो जोङो इसोरखौ हामबाय होनदिनि दिनै नोंथाङा लेखा फरायदों बेबो इसोरनि आशीर्बादखायसो दिनै नोंथाङा कलेजाव थांदों बेबो इसोरनि हेफाजाबखायसो दिनै नोंथाङा बिजनेस मावदों बेबो इसोरनि हेफाजाबखायसो दिनै नोंथाङा टिचार खामानि मावो बेबो इसोरनि हेफाजाबखायसो दिनै नोंथाङा गभर्नमेन्ट जब मावो इसोरा नोंथांजों लोगोसे दंखायसो दिनै नोंथाङा जेखि जाया खामानि मावा मानो दिनै नोंथाङा अफिसाव थाङो बेबो इसोरनि हेफाजाबखायसो दिनै नोंथाङा हामबाय होनो बे 2023 आरो 23 ल' नङा जोनोमनिफ्राय लानानै इसोरा नोंथांजों लोगोसे थाबाय बे 2023 सिम जे इसोरा गासैबो जे खामानि हाबाफोरखौ मावबाय मोनफ्रोमबो खामानियाव मोनफ्रोमबो बाथ्राखौ नोंथाङा इसोरखौ हामबाय होनो आरज खालामनि नोंथांमोन गासैबो मेगन मिथिदो गोथां ओनसोलाव प्रभु आफा नोंखौ हामबाय होनो बे समाव नोङो जों बयजोंबो रायज्लायनायनि थाखाय जोङो मोनफ्रोमबो बाथ्राफोरखौ जोङो मोनफ्रोमबो बाथ्रायाव प्रभु आफा नोंखौ हामबाय होननांगौ प्रभु आफा नोङो फोरोंदो नोंनिनो बिसाफोर दिनै प्रभु आफा बे 2023 आव दिनै प्रभु आफा नोंखौ हामबाय होननायजों लोगोसे जेन' 2024 जे प्रभु आफा निउ इयारावबो बिसोरो हामबाय होननायजों बाख्नायफ्लायनो हानायनि गासैनिबो दुखु दाहाखौ नोङो गोजान खालामदो आरो जेन' आंनिनो बिदा फंबाय बिब' बिनानावफ्रा बे दिनाव बे लास्ट दिनाव प्रभु आफा 2023 आव जे नोंनि जे आशीर्बाद नोंनि हेफाजाबाव प्रभु आफा बयबो मोजाङै दङ आरो नोङो बोलोखौ होबाय प्रभु आफा नोंखौ हामबाय होनो प्रभु आफा हामबाय होनो बे समाव नोङो जों बयजोंबो नोङो रायज्लायनायनि थाखाय आरो बे 2023 नि बे जे लास्ट जे प्रमिस आरो 2024 आव नोङो बयजोंबो नोङो लोगोसे थादो आरो नोङो प्रमिस खालामदो जेराव बयबो प्रभु आफा नोंनि मुङाव प्रभु आफा नोंखौ बाख्नायनो हानायनि आरो नोंनि मुङा महिमा जानो हानायनि प्रभु आफा आङो नोंनि मुङाव गथायनानै बिबाय गासैजोंबो लोगोसे थादो आरो गासैखौबो नोंनि मुङाव आङो गथायो आरो गासैनिजोंबो नोङो लोगोसे थानायनि थाखाय आं नोंखौ हामबाय आरो हामबाय होनो प्रभु आफा आङो नोंनि मुङाव गथायनानै बिबाय नासराफोरनि समाव गथायनानै बियो आमेन इसोरा बाख्नाय जाथों खृष्टजों अनजाग्राफोर आङो बेखौनो बुंनानै फोजोबबाय जिसुनि मुङै आमेन नोंथांमोना दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैब्ला साबस्क्राइब लाइक शेयार खालामनानै होदो आरो नोंथांमोननिया माबाफोर रिक्वेस्टफोर दङब्ला कमेन्ट बक्सआव हरनो हागोन बा नोंथाङा मेसेज खालामहरनो हागोन नोंथांमोन गासैखौबो नेक्स्ट इयार 2024 आव लोगो मोनलायसिगोन एडभान्स हेपि निउ इयार नोंथांमोननि न'खर आरो नोंथांमोननिसिम जिसुनि मुङै आमेन बाय